खुलुमबाय डिजिटेल न्यूज नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय बे समाव दङ आङो गलामाखानि मोनसे गेवलां फोथाराव बे गेवलां फोथाराव दिनै बर' थुनलाइ आफादनि जा गायसनथाइ सान बे गायसनथाइ सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादा बेयाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनो आखायाव लादों बे समाव आङो उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि बे समाव सार दिनैनि बे बर' थुनलाइ गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिना मा हाबाफारि लानानै दिनैनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो जोङो उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादा बोसोरे थुनलाइ गायसन सानखौ फालिबोदों बेखौ फालिबोनायाव जों जेब्लाबो माने साननै लायो सानसेया जाबाय 15 नभेम्बर आरो 16 नभेम्बर दिनै 16 नभेम्बरनि हाबाफारिया एसे जागोन नाथाय मैया जिथु 15 नभेम्बर बेनि हाबाफारि बादियै जोंहा दङमोन थुनलाइयारि बादायनाय आरो आरिमु बादायनाय जेरै सावगारि एरखांनाय आरो खन्थाइ आवरायनाय बादायनाय आरो कुइज कम्पिटिशन आरो हरखाब बिबुंथिनाय बेफोर हाबाफारिया मैया दङमोन दा बेफोर जोबनानै थांबाय नाथाय दिनैनि हाबाफारि बायदियै जोंहा दङ सिगाङावनो बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय बिनि उनाव बर' थुनलाइ आफादनि मुंख्लंफोरनि बिबार बावनाय दा बे फुंबेला समाव जोंना फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जानानै थांबाय आरो नैबे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जानानै थांबाय सार दिनै 17 नभेम्बर गोथार सान फालिनाय जादों बेनि सायाव बुंनो गोनाङाथ' गोबां दङ थेवब्लाबो जोङो उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि जि मावनाय दांनाय दा बेवहाय जों मा मावनो हादों मा खालामबावनांगौ दङ बेफोर बाथ्राखौ जोङो लानानै सानदों आरो मावनांगौ आरोखि दिनैनि बे गोथार बुब्लियाव जों बेखौ फंनैसोबाबो रायजो राजाफोरनो खोन्थानानै जाहाथे रायजो राजाफोरखौ एसे सांग्रांथि लाबोनो हायो बे मिजिंखौ लानानैनो जोङो दिनैनि बे 72थि बर' थुनलाइ आफादनि गायसन सान बेखौ नैबे गलामाखा गुदि फरायसालिनि लांगोनायाव बा फरायसालिनि फोथाराव लानाय जादों जाहाथे जोंनि खना खनला संसार जानाय रायजो जानाय बर' सुबुंफ्राबो जोंनि बर' बिजों आरो बर' थुनलाइ आफादनि जि गोनांथि बेखौ जाहाथे हमदांनो हायो मोनदांनो हायो आरो बिनि बागै जा एसे हायो गावनिफ्राय मदद थुलुंगा होनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों बेबायदि खुंबाय थायो आरोखि दासिमहालागै बर' रावा बेसेबां जौगानाय फैखो दासिमहालागै बर' रावनि जौगानायाथ' जोबोद गोजोनथाव जोबोद रंजाथाव जादों जोङो बुंनानै फोजोबनो हाया बर' रावनि जौगानायखौ जेरै जोंहा 8थि फारिलाइयाव हाबबाय बेवहाय हाबनाय लोगो लोगो जोंनि बर' थुनलाइ आफादनि गेवसारनायाबो साबसिन हामसिन महर मोनबाय आरो बेखौ महर होबावनो गोनां दङ आरोखि जेरैहाय नङाब्लाबो जों बोसोराव 3सो मानसिनो साहित्य एकाडेमि बान्थाखौ होहोनो हायो बे जोबोद जोंनि थाखाय देरहासारनाय आरोखि बिनि बादैबो जों नुयो जों खोनायो जे बर' बिजों फरायनानैबो डक्टर जाबाय इन्जिनियार जाबाय ओमफ्राय बेबायदिनो गोबां अफिसारबो जाबाय APSC जाबाय UPSCआव देरहासार जानानै दायो जों सम अफिस थाङो नालाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि खामानि लानानै बेफोराव नुहैयो जों सेंग्रा लाइमोनफोर बर' लाइमोनफोर गोबां अफिसारफोर दं जेरै BDOखौनो होन ओमफ्राय रेजिस्ट्रार्ड अफिसारखौनो होन बेफोरबायदि आरोखि दा बेवहाय बेफोरखौ नुहैयोब्ला जों आरो थुलुंगा मोनबावो जे बर' मिडियामा थारैनो जोंनि थाखाय देरहासारनायखौ लाबोदों आरो जोंनि थाखाय गोबां खाबु होबोदों दा बे खाबु होबोनायखौ जोङो नोजोर बोनानै बेबायदि माबाखौ जाहाथे जों रेगाखौ जों जाहाथे लाखिलांबाय थानो हायो बेखौनो जों नाजादों आरोखि बेखौ मावफुंनो थाखाय जों नाजाबाय थादों बर' फरायसाफोरखौ मा खावलायनो गोसो बर' फरायसाफोरखौथ' खावलायनो गोनां गोबाङैनो दं थेवब्लाबो दिनैनि बे बुब्लियाव
सुंद' बे माबायाव बुंथिनायाव आं बेखौनो खावलायगोन जे बर' बिजोंजों फरायनानैबो जोङो गेदेर गोलाव जानो हायो आरो साबसिन हामसिन जोङो मानसि सुबुं नोगोरारि दानानै लानो हायो आरोखि बेखायनो बर' बिजों फरायनानै जे माबा मोनसे आसखान्दा जाहैगोन इयुनाव गावहा खोमसियाव गोग्लैगोन बे नङा बर' बिजों फरायनानै जोङो देरहासार जानो हायो जेबो गासैबो खामानिखौ जोङो बर' बिजों फरायनानैबो मावनो हायो आरोखि बे समाव बेखायनो आङो बर' बिजों फरायनो बयखौबो खावलायगोन बर' फरायसाफोरखौ बर' बिजोंजों फरायनाय एसे खम नुनो मोननाय जादों बेनि समाव बे बर' बिजोंजों फरायनायखौ खम नुनो मोननायाथ' बिनि जाहोनाथ' गोबांथार बेफोरखौ बुंनानै जों फोजोबनो हाया थेवब्लाबो आङो सासे बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि हिसाबै गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि हिसाबै बेखौनो बुंनो मोनदों मावनानै जे जोंनि बर'फोरा गथ' गथायखौ साफा सानै बे रोखोमल' खांबाय दा बेखायनो माबायाव बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायनायफ्राबो बाङाय जालांबाय खम जालांबाय बेखायनो बे माबा मोनसे जाबाय खार'ना जाहोना आरो मोनसे जाहोन जोङो मावबाय थानाय हिसाबै मोनदों जे बर' बिजों फरायनाय फरायसालिफ्राव जिहेतु फरायसाफ्रा गैला फोरोंगिरियाबो बे माबानि सरकारनि नियम मथे मोनसे समाव रिटायार जायो बेफोर रिटायार जानायाव जों नुनो मोनदों सासेबो फोरोंगिरि थिसनाखै ओमफ्राय फोरोंगिरिया खम बबेबाथ' फोरोंगिरियानो गैला बबेबा फरायसालिनि फोरोंगिरिखौ लांनानै बैयाव फोरोंगिरि हाबाखौ मावनो बिबान होथ'दों बेबायदि जानानै दं बेवहायबो फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरनो जिबायदि गियान होनांगौ जिबायदि फोरोंनांगौ बे खाबुखौ मोनाखै आरो लोगोसे फोरोंगिरिफ्रा दा गोबां खामानि फोरोंनायनि अनगायैबो गोबां खामानि मावनो गोनां जादों बेखायनो बेफोर खामानिखौ मावनायावबो बिथांमोना सम मोना बेखायनो बेफोर गाहाय जाहोना बेनो जे फोरोंगिरिफ्रा फरायसालियाव फरायसाफोरखौ मोजाङै फोरोंनो मोनलिया माखासे माने आयदाया हयथ' माखासे माने माबाया साबजेक्टआ हयथ' थालाङो बेखायनो दानि गारजेनफ्राथ' कनसियास जाबाय गथ'फ्रा माबायदि फरायदों माबायदि फोरोंदों बेफोरखौ नायग्रा जाबाय बेखायनो हयथ' बिथांमोननि थाखाय माबायदि कुवालिटि इडुकेसन होनो हायाखै बे रोखोमनि हयथ' जाखांदों बेखायनो माबा गारजेनफ्राबो बेखौ बेबायदि फरायसालियाव हरनायखौ एसे खम खालामबाय बे हिसाबै जोंनि फरायसालियावबो जुदि नांगौ बायदि फोरोंगिरि मोनोब्ला खमैनो साब्रै फोरोंगिरि मोनोब्ला गंसे फरायसालियाव जिहेतु मोनबा थाखो दङ फरायसायासो खम जादों बेवहाय खिन्थु साबजेक्टआ बेनो दङ सासेबाबो बे मोनबा साबजेक्टखौ फरायनांगोन बा सासेबाबो बे मोनबा साबजेक्टखौ फोरोंनांगोन बे फोरोंगिरिया होमबा बे हारसिं माबाया फोरोंगिरिया बे मोनबा थाखोनि गासै 25 साबजेक्ट जायो सानसेयाव बे 25 साबजेक्टखौ बियो फोरोंनांगौआ गोरलै बाथ्रा नङा फरायसाया 10 जन जानो हागौ 20 जन जानो हागौ बेवहाय क्लास मोनफ्रोमबो थाखोआव फरायसा दंजोबो बे हिसाबै मोनफ्रोमबो साबजेक्टखौ बे फोरोंनांगोन बेवहाय बे नांगौ रोखोमनि गियानखौ होनो हायाखै फोरोंनो हायाखै बेखायनो बेवहाय फोरोंगिरि गैयैखाय फरायसानि अनजिमाया खम जाबाय फारसेथिं बेबायदि जादों आरोखि बेखायनो जोङो फिल खालामदों जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रावबो गुदि फरायसालिफ्रावबो नांगौ रोखोमनि फोरोंगिरि होयोब्ला फरायसाया निस्सय बांगोन आरो जोङो बिमानि रावखौ बा बिमानि रावनि बिजोंखौ आरामैनो फोथांनानै लाखिलांबाय थानो हागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो आरोखि बे मोननै माबाखौ जाहोनखौ एटलिस्ट जोङो जुदि सुफुंनो हायोबा अब्लाना जोङो बिमानि रावजोंबो ग्रोम फरायसालियाव फरायसाफोरखौ मोनगोन बेबायदि मिजिंथिनो हायो आरोखि